बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय बावैसो सान सिगाङावसो 57 नं रङिया बिधानसभा बियाबनि बिजेपिनि एमएलए बारग' मन्त्रि भबेश कलिता बिथाङा आसाम रायजोआरि बिजेपि दोलोनि गोदानै आफादगिरि महरै सायख'जादोंमोन। मख'नो गोनांदि बिथां बारग' मन्त्रि भबेश कलिताया मैया गावनि बिबानखौ मोनसे मेलनि गेजेरजों नाजावना लाबाय। बे मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिजेपिनि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। लोगोसे बारग' आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बाहागो लादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआर खुंथायनि जोहै बिटिआर ओनसोलाव आबाद बिथिंखौ जौगासार होनायनि थांखिजों बाक्सा जिल्लानि मसलपुराव थानाय आबाद बिफाननि मावखुलियाव मैया बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा घनश्याम दासआ पावार टिलार ट्रेक्टरखौ जिल्लानि आबादारिफोरनो राननानै होदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आबादारिफोरनि सुबिदानि थाखाय आरो 50% रेहायनि गेजेरजों पावार टिलार ट्रेक्टरखौ आबादारिफोरनो मैयानि सानाव गं 8 राननानै होग्रोबाय आरो थाबैनो गं 38 पावार टिलार ट्रेक्टरखौ राननानै होनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि आगोमा बिहाव टिपकाइ सांबान्दा गामिनि थागिबि समाज सिबियारि बाथेन्द्रनाथ ब्रह्मआ 85 बोसोर बैसोआव मैया 29 जुन मंगलबारखालि रुंसारि जालांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय गोबाव समनिफ्रायनो बिथाङा देहायारि लोरबां हालोदनि थाखाय क'क्राझार सहरनि गावनि गंसे न'आव दंमोन। बिथाङा बेवहायनो जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानायाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। दानिया आरोबाव फैबावदो। मैया 29 जुन अदेबानि मंगलबार मैयानि सानाव बिटिआर ओनसोलाव मिरु गेलेमु मन्त्रि किरेन रिजिजु बिथाङा सफैयो। लोगोसे गेलेमु आरो लाइमोनफोरनि जौगानायनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों सावरायलायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथाङा गेलेमु खोन्दोखौ जौगाहोनाय आरो लाइमोनफोरखौ खाबु होनायनि थाखाय खोथा होलाङो। लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव बक्सिं आर्चारि गेलेगिरिफोरनो खाबु होनाय आरो गासैबो जिल्ला हेडक्वार्टारफोराव जिम बेखेवना होनायाव मदद होनाय जागोन होनना बुंलाङो। दानिया फैबावदो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया मैया अदालगुरि जिल्लानि 39 नं भैरबकुन्द बियाबनि बला बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं साग्लिजार गामियाव थांनाय बावैसो सान सिगाङाव मैदेरजों गाग्लोबजानाय दुखुथिया नखरफोरनो नखरफायाव थिं राननानै होदों। बे थिं राननाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुङो दि फैबाय थानाय समाव साग्लिजार ओनसोलाव लोंनायनि थाखाय गोग्गो दै जगायनायजों लोगोसे लामा बानायनाय बायदि बिथिंजों जौगाहोनायनि हाबाफारिखौ मावगोन होनना रोखा बुंथियो। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। 2-3 बोसोर बैसोनि सासे फरायसाया मबाइल फनाव अनलाइन खेला गेलेनो थाखाय बिमा बिफानियाव नेट पेक जोबनायनि उनाव गोदानै नेट पेक सोफिननो थाखाय रां बिना मोनैनि थाखायनो गावनि जिउखौ फांसे बिफाङाव दौलें लागायना गावखौ फोजोबना लादों होनना खौरां मोननो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फरायसाया मबाइलाव अनलाइन खेला गेलेनाय हुदा जालांबायमोन आरो गोबां सम अनलाइन खेला गेलेनानैनो समखौ बारहोयोमोन। दानिया फैबावदो। बाक्सा जिल्लानि खदमथला गामिनि बिपिएफनि मावथिफोरनि न'निफ्राय थांनाय 24 जुन खालि माखासे सोरखारनिफ्राय सफैनाय थिंफोरखौ दोनखोमानानै दोननायखौ रायजोफोरा बोखांनो हादों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सोरखारनिफ्राय सफैनाय थिंफोरखौ बिपिएफनि मावथि सन्जिब बर्मननि न'निफ्राय गं 48 आरो भगबान बर्मननि न'निफ्राय गं 77 थिंफोरखौ गामिनि रायजो राजाफोरनि मददजों खालजार बिसिडिसिनि चेयारमेन इन्द्रचर राभा आरो मसलपुर ब्लक इउपिपिएलनि लाइमोन हान्जानि आफादगिरि बुद्ध दैमारि मोननि दैदेननायाव गासै गं 125 थिंफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननो हादों। लोगोसे बेफोर थिंफोरखौ दोनखोमानानै दोनग्रा दायनिगिरि सानैखौ एजाहार होनायबो जाबाय होनना खौरां मोननो हादों।
दानिया फैबावदो थांनाय 10 सानावसो चिरां पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों खमैबो गं 36 खावनानै लांनाय बाइकफोरखौ बोखांनो हादों। बे बाथ्राखौ मैया चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय एसपिनि मावख'आव डिजिपि एलआर बिष्णुया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होदों। खावजानाय बाइकफोरनि गेजेराव पालसार बाइकआनो बांसिनमोन होनना फोरमायदों। एलआर बिष्णु बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला बाइकफोरखौ टाउन एबा सहर ओनसोलनिफ्राय खावनानै साहा ओनसोलनि सिमना ओनसोलाव फानोमोन सिखावनि दोलोआ होनना फोरमायबावो। लोगोसे बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला बे बाइकफोरखौ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि, बङाइगाव, अभयापुरि, दालिगाव ओनसोलनिफ्राय खावनायमोन होनना फोरमायदों। आरो दा बाइक खावग्रा सा 19 सिखावफोरखौ हमनो हाबाय होनना खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा फोरमायबावदों। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो हादराव कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो सोरखारा साफ्रोम थागिबि सुबुंफोरनो भेक्सिन होनायनि राहा खालामना होदों। नाथाय बे समाव माखासे दुथांफोरा कर'नानि भेक्सिननि मुङाव गाज्रि फालांगिसो खालामनो हमदों। बे जाथाया साननैसो सिगां तामिलनाडुआव जानानै थांदोंमोन, जेराव कर'नानि मुङाव बिस होनानै 3 सुबुङा अबथिरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। आरो कर'ना भेक्सिननि मुङाव नंखाय फालांगि खालामनाय जाथाया कलकातायावबो जानानै थांबावबाय, जेराव नंखाय कर'ना भेक्सिननि बोलि जानो गोनां जादों कलकातानि एमपि मिमि चक्रवर्तीया। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला तृणमूल कंग्रेसनि एमपि आरो बांला सावथुननि फावखुंग्रि मिमि चक्रवर्तीया नंखाय भेक्सिन होजानायनि उनावनो दा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों होनना खौरां मोननो हादों। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो जोबोर गोजोनथावनि बाथ्रा बिटिआरनि गेलेमु आफादनि इएम दावबायसा बर' बिथाङा मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गेलेमु आफादफोरनो फुटबल जार्सि, नेट आरो बेरगाव समस्तिनि सिङाव थानाय खाग्राबारि, बेरगाव, डिमाकुसि बाथौ बियाफोरनो सियार राननानै हैदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।